खुलुमबाय आं पबित्र बर' नोंथांमोनखौ आंनि पबित्र बिटेक चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोफोर आंनि बे पबित्र बिटेक चेनेलाव कमेडि भिडिअ फैया गोबां गोबाव जाबायमोन, जोबोद गोबाव जाबायमोन। दा जों भिडिअ गोदान बानायगासिनो। बे भिडिअनि मुङानो जाबाय गोरोन्थिया सोरनिमोन। भिडिअखौ जों 70% शुट खालामखांबाय, माखासे एडिटबो जाबाय, 30%ल'सै। बे 30%खौ जोङो अखानि थाखाय भिडिअखौ शुटिं खालामनो हायाखैमोन, बेनिखायनो जों भिडिअखौ पाब्लिश खालामनो हायाखै। जों थाबै नाजागोन, सान्दुं दुंबाय थायाबा, अखा हाबाय थायाबा जों भिडिअखौ थाब शुटिं खालामनानै पाब्लिश खालामनाय जासिगोन। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै। आरो नोंथांमोना सापर्ट खालाम जोंनि भिडिअखौ, आरो दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। बेबायदि आरो जोङो मोजां मोजां भिडिअ लाबोनायनि टारगेट लागासिनो। नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिलांगोन जोङो जोंनि टेलेन्टखौ। जों दा बानायबाय थानाय भिडिअआ दानि सेंग्रा सिख्लाफोरनि सोमोन्दोजों एसे गोरोबगोन आरो नायनोबो जोबोद इन्टारेस्टिं जागोन। नोंथांमोना नायनानै बुजिनो हागोन जेब्ला जों भिडिअखौ पाब्लिश खालामो। नोंथांमोना थारैनो नायबानो जाबाय, जोबोद इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ। नायनानै नोंथांमोना जोबोद गोजोननाय मोनगोन।